बाक्सा जिल्लानि मोनसे गोख्रों दखरा आफाद बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि 29थि बोसोरसालि जथुम्मा आरोबाव बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा बिथांमोना जथायै साननैनि हाबाफारि लानानै खुंदोंमोन आरो दिनै जोबथा हाबाफारि गेवलां मेल आरो बेवहाय बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों फोथायो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो 2022 मायथाइसिम 1967नि 15 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 2022 मायथाइसिम जों 57 इयार्स जाबाय आरो बे 57 आबुं बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय जों जिखिनि खामानि मावदों गासै बर' हारिनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावदों आरो बेफोरखौनो जोंहा 2 बोसोरनि थाखाय जोंहा बिबान बोथोराव जों फैयो आरो बे 2 बोसोरावनो जोङो गासै जोंनि बर' माहारिनि थाखाय जोङो मावनो थाखाय जों माखासे मावथांखि लायो आरो बेफोर मावथांखिफोरखौ जोङो बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजोंनो जोङो गेवलां मेलनि गेजेरजों रायजो राजानि जों फोरमायनाय जायो आरो बेवहाय फैनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समफोराव मा मावनो लादों आरो बे मावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि रायजो राजाफ्रा बोरै जोंनो हेफाजाब होनांगौ बेफोर बाथ्राखौनो जों दिनै फोरमायलायनाय जादों आरो रायजो राजा बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बाक्सा जिल्लानि मोनसे गोख्रों दखरा आफाद बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि 29थि बोसोरसालि जथुम्मा आरोबाव बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा बिथांमोना जथायै साननैनि हाबाफारि लानानै खुंदोंमोन आरो दिनै जोबथा हाबाफारि गेवलां मेल आरो बेवहाय बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों फोथायो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो 2022 मायथाइसिम 1967नि 15 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 2022 मायथाइसिम जों 57 इयार्स जाबाय आरो बे 57 आबुं बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय जों जिखिनि खामानि मावदों गासै बर' हारिनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावदों आरो बेफोरखौनो जोंहा 2 बोसोरनि थाखाय जोंहा बिबान बोथोराव जों फैयो आरो बे 2 बोसोरावनो जोङो गासै जोंनि बर' माहारिनि थाखाय जोङो मावनो थाखाय जों माखासे मावथांखि लायो आरो बेफोर मावथांखिफोरखौ जोङो बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजोंनो जोङो गेवलां मेलनि गेजेरजों रायजो राजानि जों फोरमायनाय जायो आरो बेवहाय फैनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समफोराव मा मावनो लादों आरो बे मावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि रायजो राजाफ्रा बोरै जोंनो हेफाजाब होनांगौ बेफोर बाथ्राखौनो जों दिनै फोरमायलायनाय जादों आरो रायजो राजा बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों।